आंनि मुङा सुदेम ब्रह्म ओमफ्राय आंनि हिनजावनि नामा जाबाय रैखाथि ब्रह्म। जाय हौवा लाबोनायनि नामा जाहैबाय सान्दै इस्लारि। बेनो लाना खादों आरोना। ओमफ्राय नैबे फिसाला दं होननानै दा बे फिसालाया मेट्रिक होदों फरिखा जोबनानै दा बिदिनो दं आरो। बे नामा जाबाय फिसालानि नामा जाबाय दोंगोरि ब्रह्म। फिसालायाबो गोदावसोराव जानानै दं जुनार गैया होननानै। गिबि गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखो आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोबां गिदिर आपडेट भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय दायो आं नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबावखौ खालामलियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदिनि। नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नायलांबाय था अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थ' दे बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना। थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर एसेबां साननो गोनां बायध्य जानानै फैबाय जोंनि आथिखालनि जुगाव जोंनि बर' समाजाव आरोना लोगोफोर। फिसाय थाखानाय गथ' गोनांफोरानो दिनैनि जुगावहाय मानो बेफोरबायदिनि लामाखौ लाबोगासिनो दङ आरो लालांबाय थादों आरोना लोगोफोर साननोनो हाला आरोना। ओरैबायदि माने बैसो जानाय बुरैफोरानो जेनेबा गथ'आनो मेट्रिक होलायनाय सासे गथ' गोनां मानसियानो बिमायानो दिनैनि दिनावहाय बेफोरबायदि गुबुनजों खारलांदों आरोना। आसरित जाथावना लोगोफोर। बेबो ओरैबायदि नङा 4 लाख थाखा रांखौ लानानै लोगोआव खारलांफादों आरोना लोगोफोर। 4 लाख थाखा बेजोंनो लोगोसे सना रुफाबो दंमोन होननानै बुंदों आरोना लोगोफोर। गावनि फिसायानो दिनै ससियेल मिडियानि बा निउस भिडिअ खालामनानै थिनदों बुंहरदों बुंनानै लादों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर बे बाथ्राया आं बुंनाय बाथ्रा नङा बिथांनि फिसाया गुवारै भिडिअनि गेजेरजों बुंफोरनानै लादों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा नोंथांमोना बे मोनसेनि भिडिअखौ बिथांनि फिसाया मा बोरै माला खारलांखो आरो बोरै मा जाहोननि थाखाय बोरै मा जिनिसखौ लानानै खारखो बेखौ बिथाङा गुवारै फोरमायथिना होलांदो। नोंथांमोना भिडिअखौ जोबलांजासे नायग्रोबानो जाबाय आरोना लोगोफोर। थ' दे बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना। खुलुमबाय रायजोफोर। आंनि मुङा सुदेम ब्रह्म आरो आंनि हिनजावनि नामा रैखाथि ब्रह्म। रैखाथि ब्रह्मआ मैयानिफ्राय न'निफ्राय खारनानै थांदों। दा मानसिया न'आव गैया आरो मैया माने 6टानिफ्राय खारदों आरोना। मैया बेलासिनि 6टानिफ्राय मानसिया न'आव गैया दासिमबो फैयाखै। ओमफ्राय बियो आंनि एसे रां दंमोन बेखौ लांफाजोबदों। 4 लाखसो दंमोन आरोना। ओमफ्राय सना दंमोन बेखौ लानानै थांदों। ओमफ्राय बे हौवाया जाहैबाय बे माने गामिनिखा न' खाथिनि सान्दै इस्लारि बुङो। बेबो हालुवारनि जोंनि गामि खाथिनिनो। बेनो लाना खारदों आरोना। ओमफ्राय दा अबेहाय दंहैयो बिसोरबो मिथिया। बहाय थानानै दङ दा जेबो खौरां गैया। फैयाखैबो बन्द' खालामाखै कलाबो सुइस अफ। जेरावबो नागिरदोंमोन नागिरनायावबो मोनाखै आरोना। दा एसे रायजो राजाफोर नुयोबा सोरबाफोर नुयोबा माने एसे खबर खालामनोबा मोजां जागोन आरोना। आंनि मुङा सुदेम ब्रह्म ओमफ्राय आंनि हिनजावनि नामा जाबाय रैखाथि ब्रह्म। जाय हौवा लाबोनायनि नामा जाहैबाय सान्दै इस्लारि। बेनो लाना खादों आरोना। ओमफ्राय नैबे फिसाला दं होननानै दा बे फिसालाया मेट्रिक होदों फरिखा जोबनानै दा बिदिनो दं आरो। बे नामा जाबाय फिसालानि नामा जाबाय दोंगोरि ब्रह्म। ओमफ्राय बे माने दा फिसालायाबो गोदावसोराव जानानै दं जुनार गैया होननानै माबादों आरोना। ओंखायनो सोरबाफोर बहायबाफोर नुफ्लांबायोबा नागिरनानै माबाफोर एसे खबर खालामबानो जाबाय आरोना। जायखिजाया बे बिनि बिमाखौ मोनफिनबाबो जाबाय। बिसोर बहाय दं बेखौ नागिरनो हायोबा मोजां जागौमोन आरोना। फिसालायाबो बेसेबां गिदिर देरबाय दा मेट्रिक होनाय फरिखा जोबनाय लोगो लोगो बे खारदों आरोना। ओमफ्राय नै फिसालाखौ माबा बुङो आंथ' बिमाखौ मोनफ्लांबायोबा दाबो बिमा महरै गनायना लानो हानाय नङा आरो आंनो नांखालाबो। बाबायासो मा बुङो। थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निसय नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायदोंबा थारैनो बुजि मोनखाबाय आरो मोनथिखाबाय आरोना लोगोफोर। थ' बिनि गेजेरावनो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय बाथ्राखौ बुंनो होननानै सानाखै जास्ट फंनैसोल' बाथ्राखौ बुंनानै नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामगोन। नोंथांमोना बे स्क्रिनाव होगोन आङो बिथांमोननि जिहेतु जानबुं नाम्बारखौ न'खरनि लोगोसे बिथांमोनखौ जुदि बबावबा नुयोब्ला नोंथांमोना लोगो मोनसनबायोब्ला नुसनबायदोंब्ला बिथांमोनखौ हमनानै बिथांनि जिहेतु न'खरनि जानबुं नाम्बारावहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामहर जाहाथे बिथांनि न'खरावहाय दायो
उसुबिदा जानानै दङ गोनो गोथो जानानै दङ दुखु जानानै दङ आरोना लोगोफोर थ' जों दा बेखौल' खावलायो आं बिथांनि जिहेतु हौवानि न'खरनि जानानै बेफोरबायदि बाथ्राखौ नैबे मोनसे भिडिअखौ लानानै आं शेयार खालामदों आरोना लोगोफोर थ' जियानो जा नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाना फैनायाव जुदि आंनि फारसे माबा मोनसे गाज्रि जुदि जादोंबा गोरोन्थि जुदि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर थ' जोबथारनायाव आं आरो भिडिअखौ बांद्राय फोलावला नोंथांमोना जुदि नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ जुदि आपडेट होयोब्ला नोंथांमोननो गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय